एनडिएफबिफ्रा दिनै बेसेबां रानख्रेबनानै रानस्रावनानै दङ बिथांमोनहाखि दिनै सान्थि दं नामा? आंथ' बुंगोन बिथांमोननि रियेल गोसोनि खोथाखौ जाय सोंनानै गोजोननाय गैयाखौनो आङो बुंगोन। नमस्कार, खौरांगिरि बिथांखौ आङो साबायखर बावबाय। दिनै आङो नैबे थांनाय 1 मार्चआव जे गुवाहाटी महामान्य हाइकर्टआ जे नबल कुमार सरनियानि PIL केसनि एगेन्स्टै जे राय होदों, बे राय होनायनि सायाव माखासे क्लियारिफिकेसन रायजोनि सिगाङाव होनो सानदों। दा बे 1 मार्चआव हाइकर्टनि अर्डार भार्डिक्ट बेवहाय 2009 आरो 2018 नि जेनाखि गभर्नमेन्ट नटिफिकेसनमोन, बे नटिफिकेसनखौ उइथड्र खालामदों मानि सरनिया कसारिफोरनो शिड्युल ट्राइब प्लेन सार्टिफिकेट होनाय खामानिखौ बन्द खालामबाय, उइथड्र खालामबाय। अर्थात बेखिनि पिरियडनि गेजेरावनो हिरा सरनियानि सार्टिफिकेटआबो इस्यु जादोंमोन 2011 सनाव। गतिके सार्टिफिकेट होनायनि अर्डारानो इस्यु जानाय, बिनि मिनिङा सार्टिफिकेटआ उइथड्र जाबाय होननाय जायो। दा बे हिसाबै बेयो जोंनि ट्राइबेल माहारिनि थाखाय मोनसे देरहासारनायनि हाबा जादों। नाथाय बे देरहासारनाया गुवाहाटी महामान्य हाइकर्टनि बे रायआ बारा स्ट्रं जायाखै, बारा गोरा जायाखै। दा उइथड्र खालामनायजों इनडाइरेक्टलि जेसेबां सरनियाफोरनो ST प्लेन सार्टिफिकेट होदों बेखिनिया जे इनभेलिड जाबाय, बे खोथाखौ बुंनो एसे बाखि थादों। जायनि फलाव नबल कुमार सरनियाखौ दानिया बियो MP पदनिफ्राय हगारनांसिगोन, बियो MP जानो मोननाय नंला, बे साननाया माने जों सानजोबनो हाया। मानोना बिथांनि सार्टिफिकेटखौ दाबो डाइरेक्टलि केन्सेल खालामनाय जायाखै। दा जोंहा ट्राइबेल माहारिहा बा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ एबा ट्राइबेल संघफ्रा मोनसे खामानि दंबावो, जे बे रायखौ जिहेतुके जे पिरियडआव सरनिया कसारिफोरखौ ST सार्टिफिकेट होनायनि जेनाखि अर्डारमोन बेखौ उइथड्र खालामबाय। जिहेतुके नंखायनो आगोलाव बे पिरियडआव जेसेबां ST प्लेन सार्टिफिकेट सरनियाफोरनो होदों बे गासिबो केन्सेल जाजोबनांगौ। आरो बे खोथाखौ दा WPTNBC डिपार्टमेन्ट एबा ट्राइबेल एफेयार्सनि डिपार्टमेन्टआव जों दा बे हाइकर्टनि अर्डारखौ पार्टिखौ लानानै दाबि जनायनांसिगौ जे जिहेतुके सरनिया कसारिफोरनो ST सार्टिफिकेट होनायनि पावारखौ उठायबाय। गतिके बे पिरियडआव जेसेबां सरनिया कसारि ST सार्टिफिकेट इस्यु खालामनाय जादों बे बातिल थांनांगौ, इनभेलिड जानांगौ। आरो बे इनभेलिड खोथाखौ WPTNBC आथिखालाव जायखौ ट्राइबेल एफेयार्स होननानै मिथियो, बिथांमोनहा बेखौ माने अर्डार जारि खालामनांगौ। अब्लासो नबल सरनियानि बै MP खौ जोङो होखारनो हागोन। नङाब्ला बेखिनि अर्डारजों जोङो बिथांखौ होखारनो हाया। जायनि फलाव नबल सरनिया बुंदों स्टेटमेन्टआव, गावनि बाइटआव, जे नबल सरनियानि नम एदाल लराबो नुवारे खोमोनदोंसिबो मावहोनो हाया दुग्गाङै बुंदों। खारन नबल सरनियाजोंबो उकिल दं, मानसि दं, जे बे अर्डारा इसेबां स्ट्रं नङा जे नबल सरनियानि MP पदखौ खारिज खालामनो। नंखायनो सेकेन्ड जोंहा ट्राइबेल संघ बा जनजाति सुरक्षा मन्च बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा एनादार गुबुन मोनसे जुजिबावनांगौ जानानै फैदों। दा दिनै नबल सरनियानो माब्रैहाय माने कास्ट सार्टिफिकेट प्लेन शिड्युल ट्राइब प्लेन होननानै माब्रै बे तामुलपुरनि साब डिभिजननि जेनाखि ट्राइबेल संघनि जेनाखि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा मानो इस्यु खालामो? 1 नम्बर गोरोन्थिया बिथांनि जादों। मानो सरनियाफ्रा भारतनि संबिधानाव शिड्युल ट्राइब प्लेन नटिफाइड जेनाखि कमिउनिटि, बे कमिउनिटिनि लिस्टआव सरनिया गैया। नंखायनो सरनियाफ्रा शिड्युल ट्राइब सार्टिफिकेट जिबनाव मोननो हाया, मोननायनि मोनथायफ्रा गैया। अब्लाबो बेखौ मिथिसेयाव बै मानसिफ्रा माब्रै होआ, बे गोरोन्थि जादों। 2014आवबो महामान्य हाइकर्टआ अलरेडि होखादोंमोन 2014आव, जे सरनिया जिहेतुके भारतनि संबिजितनि नटिफाइड कमिउनिटि नङा, नंखायनो बिसोरनो होनो मोना होननानै 2014आवनो अर्डारखौ होखादोंमोन। दा बे हिसाबै 2014नि उनावहाय बे नबल सरनियानि बे शिड्युल ट्राइब सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौमोन, नाथाय खालामाखै। दा बे खालामैनि जाउनाव जोंना दावराव देख्रेब नार्जारि बिथांजों लोगोसे
जनकलाल बसुमतारी बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि बिथांमोनहा 2018 मोनसे PIL केस होदोंमोन। बे PIL केसनि एगेन्स्टै नब कुमार सरनियानि शिड्युल ट्राइब सार्टिफिकेटआ शिड्युल ट्राइब प्लेन सार्टिफिकेटआ भुवा होननानै अबैध होननानै बिथांमोनहा केस होदोंमोन। नाथाय बे केसनि सायावबो जोंखौ ट्राइबेल माहारिखौ साप्रेस खालामनानै हाइकर्ट मानगोनां हाइकर्टआ जेबो राय होआखैमोन। नाथाय 2019 आव आरोबाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि जनकलाल बसुमतारी दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोनहा आरोबाव 2019 आव मोनसे सेकेन्ड टाइम PIL होदों। 2019 बे केस मथेसो नै दा बे रायखौ जोङो मोनदों, जाय रायानाखि बांद्राय स्ट्रं जायाखै। दिनै जोंनि गोबां रायजो राजाया नब सरनियानि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय, बेनि MP पदआ बायसिगोन होननानै रंजादों। नाथाय बे राया बेबादि एसेबां जोंखौ रंजानो होआखै। खालि 2009 निफ्राय 2018 नि जेनाखि मोननै अर्डारनि दारै बेफोर सार्टिफिकेटखौ उथायनायल' होदों। बे उथायनायनि जेनाखि अर्डार बेखौ उइथड्र खालामदों। दा बे हिसाबै डाइरेक्ट केन्सेल जायाखै। दा बेखायनो जोङो बांद्रायबो रंजानो हाया। दा नब सरनियाया मानो ट्राइबेल सार्टिफिकेट मोना? नब सरनियाया ट्राइबेल ST प्लेन एबा शिड्युल ट्राइब प्लेन सार्टिफिकेटखौ मोनो जुदि बियो बर' कसारी श्रेणीनि मानसिबासो। दा नब सरनियानि गोदोनि नामा टाइटेला देखा आरो बिनि बिफाया लक्ष्मीकान्त दास आरो बिमाया दीपाली दास आरो बिसोरनि NRC नि रेकर्ड हा हुनि रेकर्डआव बिसोरखौ दास एसामिस आरो बहाबा कस सुरु कस होननाय लिरनाय दं। दा बे सुरु कसानो जा दासानो जा देखायानो जा कलितायानो जा बेबादि टाइटेल बेबादि जातिनि बेकग्राउन्ड बेनिफ्राय फैनाय सरनिया मानसिया मालाबाबो मा मोननो हाया? शिड्युल ट्राइब प्लेन सार्टिफिकेट मोननो हाया। दा बे मोनसे बिराद माने इलिगेल खामानि जानानै थांदों, जाय इलिगेल खामानिनि जोङो दिनैसिमबो मोजां राय मोनाखै केस होसेयावबो। दा बर' जाति ट्राइबेल मानसिफोरखौ बेबादिनो थगायथुसि दोनो। दा दिनैहाय 2019 नि PIL नि केसआवसो बिथांमोनहा WPT डिपार्टमेन्टखौ सकस नटिस खालामहरबाय जे बबे ग्राउन्डआव माने नब कुमार सरनियानो ST होआमोन। नुबाय जे ओरैबायदि 2009 2018 बेफोरबायदियाव बेबायदि अर्डार दं, बिदिखाय जों होदों। दानिया बिथां WPT नि अफिसारफ्रा इलिगेलाव गोलैबाय, होनो हायैखौ बोरै होआ? दा बे हिसाबैसो बेखौ गिनानै 2000 नैबे दाखालि थांनाय 28 फेब्रुवारियाव बिथांमोनहा आगोलनि जेनाखि 2009 आरो 2018 नि बे ST प्लेन सार्टिफिकेट होनायनि जेनाखि पावार ट्राइबेल संघफोरनो हरदोंमोन, बे अर्डारखौ बिथांमोनहा बोखांदों। बेखौ बोखांनानै लानाय लोगो लोगोनो बे हिरा सरनिया बा गुबुन सरनिया मानसिफ्रा बे पिरियडआव जाय सार्टिफिकेट लादों बे सार्टिफिकेटआ माने इनभेलिड जानायनि लामायाव फैयो। दा बे जोंनि मोनसे देरहासारनाय जादों आरो बे देरहासारनायनि थाखाय जोङो जाय बिथांमोनहा बे PIL खौ होनानै बे पर्यायाव लाबोनो हादों, दावराव देख्रेब नार्जारी बा जनकलाल बसुमतारी बिथांमोनखौ जों साबायखर बावगोन निस्सय। मानोना मोनसे स्टेप बिथांमोनहा जोंखौ आवगायहोबाय बा आवगायहोनायनि थाखाय हाहोनायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो गोसो सिंनिफ्राय बयबो साबायखर बावनांगोन। आरो बेजों लोगोसे दाजे आरो जुजिबावनांगौ दं। जुजिबावनांगौआ बेनो, बे हाइकर्ट अर्डारखौ लानानै WPT एन्ड BC डिपार्टमेन्ट एबा ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआव जोङो दाबि जनायबावनांगोन जे हाइकर्टनि बे भार्डिक्ट मथे बिसोरनि जेसेबां 2009 निफ्राय दिनैसिम सरनियाफोरनो जेसेबां ST प्लेन सार्टिफिकेट होदों बेखौ इनभेलिड डिक्लेयार होहोनो जों हाबावनांगौ। होनो थाखाय जोङो दाबि जनायबावनांगौ। बेनि थाखाय जोङो आरोबाव साखाफारा जानानै आरो जुजिबावनांगोन। जेब्लासिमनाखि जोङो बे 2009 निफ्राय दिनैसिमनि गेजेराव सरनियाफोरनो सार्टिफिकेटखौ उथायहोनो हाया ततदिन जोङो देरहासारफुंनाय नङा। दा बेनिखायनो गासिबो ट्राइबेल माहारिखौ ज' जानानै बे आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनो थाखाय आङो बयखौबो खावलायो। दिनै दावराव देख्रेब नार्जारी बिथां, जनकलाल बसुमतारी आरो लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षानि साफ्रोमबो जोङो मावसोम हान्जाखौ जोङो साबायखर बावनांगोन आरो बावगासिनो दं। नाथाय अब्लाबो बर' थुनलाइ आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफाद बा माखासे बर'नि बा ट्राइबेलनि संगठनफ्रा जेबो खोथा बुङाखै। बेनि जाहोनानो बेनो, जोंनि
जायखौ फ्रन्टेल अर्गानाइजेसन होननानै बुङो बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसु बिथांमोनहा दा जातीय सेन्टिमेन्ट जे थानांगौ जातिनि सेन्टिमेन्ट बिथांमोनाव दंना गैया जोंहा सन्देह जायो खारन बिथांमोनहा मालाबाबो बर' जातिनि ट्राइबेलनि खहा जानाय गभर्नमेन्ट पलिसि गभर्नमेन्ट एक्ट आइन गभर्नमेन्ट नटिफिकेशननि एगेन्स्टै दिनैसिमबो बिथांमोनहा जेबो माने प्रटेस्ट एबा प्रतिबाद एबा माने बिथांमोननिफ्राय रिएक्शन जेबो देखायाखै उदाहरन स्वरूपै लादो जे गरखाफोरखौ माने बिटिसि आव प्रोटेक्टेड क्लास होनानै जोंनि ट्राइबेल बर'फोरनि हाखौ बायनो मोन्थाय होनाय बिसोरनो होनाय जाबाय बेखौबो जेबो बुङाखै बर' एसामिस राव रोङाबा आसामाव साख्रि मोना बे गभर्नमेन्टआ आयेन पास खालामबाय बेखौबोथ' दिनै बिथांमोनहा जेबो बुङाखै दिनै बिटिआर एकर्डआव बिराद गाज्रि माखासे क्लजफोर दं जाय क्लजफ्रानाखि जोंनि बिराद धंस जेरै थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड साख्रि होनायनि क्षमता बिटिआरआव गैला बिटिसिआव दंमोन बिटिसि एकर्ड मथे दंमोन चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट रेंक दिनै बे गैला सिएमआथ' केबिनेट मिनिस्टार रेंक मोनाखै आदार इएमसखौ बिटिसिआव स्टेट मिनिस्टार रेंक होदोंमोन बेबो गैया बिटिसि काउन्सिला बिटिसि जेनाखि सेल्फ गभर्निं बडिया गासिबो गावनि स्किमफोरखौ लानो हानाय स्किम एप्रुभ खालामनाय इमप्लिमेन्ट खालामनायखौ मावजोबनो हायोमोन दिनै बेबो गैला दिनै बिटिआरनि माखासे बिटिसिनि माखासे जे नन ट्राइबेल गामिफ्रा हाबनानै दंमोन दिनैसिम एथ' सुगै सोलिबोदोंमोन रावबो कमप्लेन होआखै जोङो बिटिसिआव था नाथाय बिथोनफोरखौ दानख'नो बिथांमोनहा थांगासिनो दं बर'नि माने बिटिसिनि खासा रिजार्भ भिलेज ग्राजिं रिजार्भ ओमफ्राय बिलो फुख्रि एबा नोङो दै जोंनि हाफोरखौ दिनै आसाम सरकारनो बिथांमोनहा बिटिआर एकर्डनि 7.2 मथे दा बेफोरो जोंनि बिटिसिनि जेनाखि लेन्डनि जेनाखि राइट लेन्डनि जेनाखि जोंहा पावार दंमोन बे जिनिसखौ दिनै आसाम सरकारनो हरफिनदों बेफोरबो बिराद खहा जादों दिनै बेखौबो दिनै एबसु एबा बर' थुनलाइ आफादा जेबो नुवाखै दिनै बिटिसिआव बाउन्डारिया थिग जाखाङोब्ला बिटिआरखौ 60 MCLA कन्स्टिट्युएन्सि बानायगोन होनदों आरो बेवहाय ट्राइबेलनि रिजार्भेशना माने एज पार द एक्जिस्टिं रुल्स अफ द ट्राइबेल रिजार्भेशन होदों अर्थात ट्राइबेलनि रिजार्भेशन सिस्टेमा मा 10% होमबा 60टा MCLA आव 10% लायोबा जोङो बेसेबां मोनगोन 6 जनल' MCLA जोंना ट्राइबेला जानो हायो 6 जनजों बे 60 जनखौ बोरै बिथांमोनहा ओरै सालायनो हागोन होमबा बर' बा ट्राइबेल मानसिया बिटिआरआव मा सरकार थागोन दिनै बेफोरबायदि डेन्जार क्लजफोरखौबो बिथांमोनहा दिनैसिमबो बुजियाखै अब्ला बे एबसु दुखुनांथाव बिसोर मानो बुजिया दिनै जे बर' जातिखौ फारसेनिफ्राय दिनै कास्ट सार्टिफिकेटखौ दिनै आसाम सरकारा माने अनलाइन सिस्टेम खालामबाय दिनै आङो दाखालि गिदिंहैनानै मोनबोदों मसलपुरनि 7 मानसिया फरायसा मानसिफ्रा कास्ट सार्टिफिकेटखौ नभेम्बर दानाव एप्लाइ खालामदों अनलाइनजों दिनैसिमबो बिथांमोनहा मोनाखै नाथाय आं खोनानो मोनदों बिसिनि उनाव होनाय हारसाफ्रा फैसा होयै माने मोनबाय होननाय खोनादों दा बर'फ्रा बेबादिनो आजि नभेम्बरनिफ्राय दिनैसिमबो मोनाखै जायनि फलाव बिसोरो स्कलारशिप एप्लाइ खालामनो मोनाखै सोरबा साख्रि मोननांगौआ मोनाखै होमबा जोङो बेसेबां माने बर' मानसि रायजो राजाफ्रा दिनै खस्थ' मोनदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरबादिखौ दिनै साननानै नायदोंना बा खबर लादोंना जे कास्ट सार्टिफिकेट मोनैनि थाखाय बेसेबां बर' ट्राइबेल मानसिया डिप्रेस जानो थांगासिनो दं अनलाइन जानायनि उनाव बे कास्ट सार्टिफिकेटखौ अनलाइन होनाय बे सिस्टेमखौ बन्द खालामाबा ट्राइबेल माहारिया खिन्थु बिराद खहा दं बिराद दुखु दाहा दं नंखायनो बेफोरबायदि इस्युआव दिनै बर' फरायसा आफादा मानो सानाखै मानो खोथा बुङाखै मानो खालि रंजाबायल' थादों बिथांमोनहा मानो रंजाबायल' थादों कनफारेन्स मिटिं साहित्य सभा आरो दिनै फेस्टिभेल खुङो रंजानायावनो गोदोनानै थाजोबो दिनै फरायसाफोरखौ माने मोजां एकाडेमिक एटमसफियार फरायदोंना फरायाखै फरायनायनि सायाव माने कम्पिटिसन लाबोनांगौ बिनि सायावबो बिस्रा जेबो पलिसि गैया खालि गामसा गोदान गानदों गस्ला गुफुर गोदान गानदों थुफि गानदों आरो रंजादों बे खिन्थु मोजां लक्षण नङा मेजर सिरियास खोथाफोरखौ सानालासिनो रंजा बाजायावल' दिनै बिथांमोनखौ दोनदों सोर आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बेजों खिन्थु जातिया धंस जानो थांगासिनो दं दा नंखायनो आं बुंगोन बे बेलायाव एबसुनि दैदेनगिरिफ्रा दा पियर एबसु नंगौना नङा बिथांमोननाव
बर'नि सेन्टिमेन्ट दंना गैया बे सन्देहजनक जाबाय बे खोथाया दुखु गोनां बाथ्रा बर' जाथिनि थाखाय दा बिथांमोनहा माने गावनि मोखांखौ गाव हारसिङै नुवा आयनाव नायनांगौ दा जोङो आयना बादि बुंदों जे एबसुनि दानि रला बर' हारिनि थाखाय मुथासेबो गोजोनथाव नङा बर'लेण्डआथ' बिसोरो नाटक खालामनाय बादि खालामदों बर'लेण्ड बिग्रायाथ' बे बिटिआर बादि सुक्तियाव सहि होनो नाङा व्हाट इज बिटिआर एक' पिस एक' देयर इज नाथिं अलरेडि जों मोनखानाय पावार एन्ड फांसन जोंनि गोबां राइट्सफोरखौसो दा धंस खालामबाय बेफोरबादिखौबो बुजियालासिनो सहि होनाय बे मोनसे आफाद बेखौ आरो मा बुंबावनो रायजो बिनायाथ' दुरेथा दिनै बे बिटिआर एकर्डजों बिटिसिनि मोनखानाय पावार एन्ड फांसना थांजोब्बाय जेबो गैला बेखौनो बिसोरो बुजिया दासिमबो बुजियाखै 3 बोसोर जाबाय माला बुजिहैगोन बुजिगौ माने नोंहा जोब्बाय आरो फारसेथिं आसाम सरकारा जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफाद बा इउपिपिएल बा बर' थुनलाइ आफाद बिसिनि बे माने के दुर्बलनि थाखाय साननो हनो रोङै बुजिनो रोङै इसुखौ केपचार खालामनो हायैनि थाखायनोथ' जेरै गोसो ओरै खामानि मावगासिनो दं बेखौ माने बिथांमोनहा नुवाखै दुखु गोनां बाथ्रा बियो बेखौ बिटिआरआव सान्थि फैनायाथ' बे माने बै समनि मुहुर्त अबस्था गावसोर एकर्ड लाबोबाय बिटिआर एकर्ड लाबोबाय बिराद मोजांथारनो बियो दा मोजां ना गाज्रि दा बिनि दफाफोरखौ रायजोआ बुजिजोब्बाय दिनै बिटिआर एकर्डनि दारै बिटिआर एकर्डआव जेबो पावार एन्ड फांसन गैया नंखायनो बिथांमोनहा बिटिआर एलेकानि बा बिटिसि एलेकानि मोनबो डेभेलपमेन्ट खामानि मोजाङै मावनो हाया गावसिनि आखायाव पावार गैया गासिबो पावारखौ नोङो डिसिफोरनो हरजोब्बाय आसाम स्टेट गभर्नमेन्टनो हरजोब्बाय दिनै फान्डबो लाबोनो हाया बिसोर स्टेटनि फान्ड लाबोनो हाया सेन्ट्रेलनि फान्ड लाबोनो हाया फान्ड फैयाब्ला नों रायजोनो मा डेभेलपमेन्ट होनो आरो डेभेलपमेन्ट थाखा फैसा होनो हायाब्ला बोरै शान्ति जानो दिनै बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव कन्ट्राक्टरफोर बिजनेसमेनफोर ज्राव ज्राव रानजोब्बाय थाखा गरसेबो रावनावबो गैया बिल मोननांगौखौ मोना गोदान खामानि मोना होमब्ला थाखा गैयाब्ला सोरबा शान्ति थागोन थाखानि अभाब जानाय पाब्लिकआबो आरो कन्ट्राक्टरफ्राबो जायनि फलाव बे जेन'बा थाखा गैयैनि अभाबाव दिनै सिखाव दाखाट जागासिनो दं होमबा बाहाय शान्ति जागोन ना अशान्ति जागोन अभाबाव मानसिया शान्तियाव फैनानै थागोन निस्सय मानसिफ्रा सिखाव दाखाट जागोन अब्ला बोरै शान्ति जागोन दिनै एनडिएफबि मा शान्ति होदों बिसोरलाय एनडिएफबिनि नोङो भिक्टिमाइज न'खरनो 5 लाख होनो बेखौबो गैया रिहेबिलिटेसन साख्रि बाख्रि होनांगौ बेबो गैया अब्ला माहा शान्ति फैगोन बे एनडिएफबिफ्रा दिनै बेसेबां रानख्रेबनानै रानस्रावनानै दङ बिथांमोनहाखि दिनै शान्ति दं नामा आंथ' बुंगोन बिथांमोननि रियेल गोसोनि खोथाखौ जाय सोंनानै गोजोननाय गैयाखौनो आङो बुंगोन आरो बे गोजोननाय गैयैया दिनै बिथांमोनहा बारायनायनिफ्राय बारायदों निश्चय जागोन बहा शान्ति फैदों शान्तिया माबोरै शान्तिया हारसाफ्रा जादों माने हारसाफ्रा नान ट्राइबेलफ्रा ट्राइबेलनि हाखौ मोन्दों लेन्ड मेलानि दालाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माने ट्राइबेलफोरनि एलेकानि हाखौ नान ट्राइबेलनो होनो हानायखाय बर'फोरनि पावारा जोबनायखाय नान ट्राइबेलासो गोजोनदों बर'फ्रासो गोजोनदों बे गोजोननाय दा प्रमद बर'आ गावखौ बर' टाइटेल लिरो बिथाङा पियरलि गावखौ बर' बादि हयथ' सानो माने खिन्थु बिनि आखल आखुआ बिनि साननाय हनाय मावनाया पियरलि एंटि बर' बर'नि सेन्टिमेन्ट गोनाङा बेबादि खालामनो हाया बर'नि सेन्टिमेन्ट गोनांब्ला बिटिसिआव मोनखानाय पावारखौ बे खोमानो हाया दिनै बिथांनि दिनाव बर'फोरनि फारसे बेसेबां अयथासार जादों बर' मानसिफ्राल' होजायो गुबुन हारिफ्रा होजाया लेन्ड एनक्रचमेन्टआ फरेस्टआवनो जा बहाबा माबायावनो जा दिनै बेखौ माने बिथांमोनहा होआखै खालि बर'फोरखौल' माने रिजार्भआव होगासिनो दं आरो दा खासाफोरखौबो होनो नटिस होबाय थानाय खोनादों होमबा बर'खौल' माने बिथाङा टारगेट खालामदों बेफोर दुखु गोनां बाथ्रा दिनै नोंनि न' खाथियावनो दिनै लुंसुंबादियाव दिनै कसुगावबादियाव दिनै गसाइगावबादियाव अनाथ ट्राइबेलफ्रा बेसेबां हाग्रा सिफायनानै थादों बिथांमोनखौ दिनै मानो होआखै दा बेफोरखौ नायोबा प्रमद बर'नि सेन्टिमेन्टआव ट्राइबेल बा बर'नि जेबो सेन्टिमेन्ट जों नुवा आरो बिथांखौ बर' होननानै जोङो दा साननानै लानो हाया आरो बे खोथाखौ दिनै रायजो राजाबो निस्सय बुजिबाय नंखायनो इउपिपिएलखौ गारनानै दा हयथ' गुबुन पार्टियावसो हयथ' हाबगासिनो दङ बिथांमोननिफ्राय दोरोदगासिनो दङ जोंथ' दा आंथ' बेखौनो सानो जोङो सिनियर सिटिजेन्स जानानै जों बेखौनो सानो जिहेतुके बिटिसिआव मोनखानाय पावारा गैला बिटिआरआव जेबो गैला दा बिटिसि एकर्डखौ बाहाल लाखिफिननो
हानांगौआ जोंना जायफोर PIL होदों बेजों मोनफिनबा मोनफिनबाय मोनफिनाब्ला आंथ' बुंनो सानो दा बयबो बर'आनो खौसे जानानै दुनाय बर'लेण्डनि थाखाय सोमावसारफिननांगौ बे बर'लेण्डनि सोमावसारनायाव जाय हान्जाफोर दैदेनो बिसोरनि आन्दाराव जों जेसेबां रायजो राजा ज' जानानै बर'लेण्ड दिहुननांगौ फुल फ्लेजेड बर'लेण्ड जेनाखि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बेखौ जाहोफिननांगौ बेनि बादै जेबो रैखा गैया।